नायनि दिनै पुर्निमा नै बेरे खावनो नागिरदों जोङो पुर्निमायाव मानो बिराद थब जायोनो नायनि र' फैब्लाबो बेखौ ओरैजायखौ लेवार दंबाथाय सेस ए माथो आइ गैला माथो अराबो जोंलाय लांलालै बिदियाव होखारनो हागोन से अरानो जोंला दानाबा ओरै माबायाव दोनथ'ब्रा बिदियाव दोनथ' पुर्निमाबालायनो बिराद थब जायो नायनि र' अमा बैसोआव बिरग'योनो माबो बें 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 उरु खारबोबाय दे नै ना बोननि बोरसि दान्दाया ओरै ओइ माबायाव गोजौआव थुनानै दोनदो नै बेरेया पुर्निमायाव हाननाय दै बियो खावनाय एखेसो पुर्निमायाव खावनाय अमाबैसायाव खावनाय एखे ना बोननो बेजों गिसि खावै नै थां लायदो लाग्रा बिराद खस्थ'लै दिसि खावैबाथाय दोननायखौ मासे मोनजेनबाय दासो बोनहांदों नै मानै मोनदों नै बोननाया मैथाजों जानोसै बेनोसै भिडिअ'आ दिनैनिया गिदिर गिदिर दोनजागोनदांलै फिसा फिसाखौल' सायनानै दोन